खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय 2 नं बुरिमरि गामि बाथौ खेराइसालियाव माइनाव बुरनाय फोरबो फालिथाय। गोजौसिन बिजिरसालिया एनआरसीनि कोअर्डिनेटर प्रतीक हाजेलाखौ ट्रेन्सफार खालामनायनि बिथोन होबाय। जापानाव गोदान राजाया समायखिरा लागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। 19 अक्ट'बर खालारखालि सानजारि नोगोरनि 2 नं बोरिमुरि गामि बाथौ खेराइसालियाव माइनाव खेराइ फोरबो फालिदों। बे फोरबोखौ 6 रिंगानिफ्राय जागायना 4 रिंगासिम जायो। बेखेवगिरि महरै एमएससीनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि आरो गाहाय आलासि महरै इउबिपिअनि फोसावदि नेहाथारि थरायना सोमश्री बर' आरो थांखिजानाय महरै इउबिपिअनि नेहाथारि सुक्रेश्वर गयारी आरो हांख्रायजानाय आलासि महरै एमएसटीडी ब्लक जनाय एपि मेम्बार अनजालि खेरखातारि, गाहाय आफादगिरि महरै लंकेश्वर सरगारि, नेहाथारि महरै नेहेरु गयारीनि बानजायनायाव आरो रायजो राजा लोगो जाना मावफुंनाय जादों। दानिया फै फंनैसो बिबुंथि खोनासंनि। सेखाथि माइनाव खेराइ फोरबो। बे सेखाथि माइनाव खेराइ फोरबोखौ दुलाराय बर' माहारिया फालिनायजों लोगोसे दिनै 2 नं बुरिमुरि गामि जाय गामिया सानजारि नोगोरनि सिङाव थानानै दिनैहाय गोबां आलासिफोरखौ लिंहरनानै दिनैहाय बे माइनाव खेराइफोरखौ खुंनो लानाय जादों। बे माइनाव खेराइ फोरबोआ जोंनि थामथि फोरबो। सेथियाव जोंहा बैसागो फोरबो, आमथिसुवा फोरबो, माइनाव खेराइ फोरबो, ओंखाम गोरलै जानाय फोरबो आरो मागो फोरबो। बे मोनबा फोरबोनि मादाव दिनै सेखाथि, बे सेखाथि माइनाव खेराइ फोरबोआव जोंखौ जाहोना राहा खालामनानै रहा दौना दोनग्रा बिमा माइनाव, माइसालि माइनाव, आसु माइनाव, माइनाव गोजा, माइनाव गुफुर, बे माइनावखौ जोङो गोदोनिफ्रायनो आबै आबौ आजौ आजैमोननिफ्रायनो बे मोनबा फोरबोखौ बर' माहारिया फालिबोदों। बेखौ मोनसे फोरबो हिसाबै मानो होनोब्ला जोंनि बर' माहारिया बे आबादजोंनो सोनारनानै बे आबादखौनो मावनानै जिउ दैदेनबोनाय मोनसे गेदेमा हारि। फारसेथिं 4 नं बालिगरा गामियाव माइनाव बुरनाय फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। आसाम एनआरसीनि कोअर्डिनेटर प्रतीक हाजेलाखौ आसामनिफ्राय ट्रेन्सफार खालामनाय जाबाय होनना गोजौसिन बिजिरसालिया बिथोन होबाय। मोनथिनाय बायदिब्ला गोजौसिन बिजिरसालिया प्रतीक हाजेलाखौ हाप्तासेनि गेजेरावनो मध्य प्रदेशआव दैथायहरनायनि नटिफिकेसन होनांगौ होननानै गोजौसिन बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि रन्जन गगैआ बिथोन होदों। मख'नो गोनांदि प्रतीक हाजेलानि दैदेननायावनो आसामाव एनआरसीखौ मावफुंनाय जायो, जेराव 3 कौटिनिबो बांसिन मानसिफोरा एनआरसीआव मुं थिसनदोंमोन, नाथाय बेनि गेजेराव 19 लाखनि मुं थालांदों। 22 अक्ट'बर खालि जापानाव गोदान राजखान्थि नुनो मोनगोन। जापानाव दानि सम्राट आकिहित'आ बोराय बैसो आरो सावस्रिया मोजां नङैलाय गावनि 59 बोसोरनि फिसाला नारुहित'खौ जापाननि गोदान सम्राट महरै समायखिरा लाहोगोन। मख'नो गोनांदि बे सानखालि सा 5,50,000 जोबथेसालियाव थाखानाय 5,50,000 जोबथेसालियाव थानाय केउदिफोरखौ रेहाय होगोन होननानै फोसावनाय जादों। जायफोर केउदिफोरा सरासनस्रा दाय मावदों आरो जायफोर केउदिफोरा जोबथेसालियाव थाखानांगौ समखौ थाखाबाय बिसोरखौ रेहाय होनाय जागोन। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।